लाख लाख रेशन कार्ड बिजाथिफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। नोंथांनि आखायाव साननै दिनल' दंसै। थाबैनो लानानै फैहै नोंथाङा नोंथांनि रेशन कार्डनि मुवा बेसादफोरखौ। नङाब्ला नोंथाङा बे दाननि रेशनखौ मोननाय नङा। मानोना आसाम सरकारा फोसावखादोंमोन दाननि रेशनखौ 1 खालारनिफ्राय जागायनानै 10 खालारनि गेजेरावनो लायनो नांगोन होनना। रेशन कार्डनि मुवा बेसादफोरखौ लायनायनि जोबथि दिना दाननि 10 खालाराव। नोंथाङा जुदि 10 खालारनि गेजेराव रेशनखौ लायनो थाङो अब्ला नोंथाङा बे दाननि रेशनखौ मोननाय नङा। दानफ्रोमबो 1 खालारनिफ्राय 10 खालारनि गेजेराव लायनो नांगोन रेशन कार्डनि मुवा बेसादफोरखौ। रेशन लायखांनायनि उनाव नोंथाङा फिंगार प्रिन्ट होनो नांगोन। फिंगार प्रिन्ट होखांनायनि उनाव फोरमान बिलाइखौ लाबोनांगोन नोंथाङा। 1 खालारनिफ्राय 10 खालारनि गेजेराव नोंथाङा जुदि रेशनखौ मोनाखै अब्ला नोंथाङा बे 180034533611 जानबुं नाम्बाराव बुंहरनो हागोन। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।